माबायदि दा मोजां नंगौना नङा लेटेस्ट मडेल हलि मलि हलि मलि आंनि गारि गोदाना नुबाय दा दानि साफारि गोदान टाटा साफारि फेसलिफ्ट ब्लेक कब्रानि प्रमोशन खालामनायनि बायनो हाबाय ना 30 लाखसनि ब्लेक कब्रानि प्रमोशनजों फाइनालि बायनो हाबाय खुलुमबाय सनाफोर फिन खनसेबाव दिनैनि गोदान मोनसे ब्लगाव नोंथांमोनखौ बयखौबो गोसो गोरबोजों बरायग्रा लाहरनाय थालायबाय मा जाखो दे हाय होनदो दे हाय हेल' थ' नायलां सनाफोर दिनै बनानै भिडिअखौ जोबजासिम बेलासि टाइम जाबाय आरो ना दुगैस्रां लोबस्रां एसे देलायनानै लाबाय टाउन फारसेबो थांगोन नालाय जोङो ओमफ्राय दा नै साखि बाखि होनांगौलाय बेलासिनि टाइमा दा 5:30 जाबाय 6टासोआव साखि बाखि होनानै फिसाजोआबो टिउसनाव दं नालाय गेदेरा टिउसन गखांबाथाय ओमफ्राय भाराथिं एसे भारायाव थांनोनो आरोना ओरैनो बेरायहैनोनो ओरैनो लामा लामा मैयान बायदि अखा सिजाबोनसैलाय आरोना अखा हाबा बोथोराथ' बारा थिग नंखाया बेसेथो न'आव थाबाय थानो आरोना सनाफोर दिनै बननानै भिडिअखौ जोबजासिम जायफ्रा डेलि ब्लग भिडिअनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो आरोना अननानै दसेबाबो टाइम होनानै नायदोलाय दुस्थ'आ नै ओरैबादि माने मा होनबावनो आरोना जिउ लग'नो बाखिसै खोमा आंना सनाफोर रागा जोंदो दे होनदो दे नसा बोलो मा नसा बोलो एक्टिंखौथ' दा बुंसै एक्टिंखौथ' जनि डाइरेक्ट हा ए वान खावलायाथ' गोसोम जानानै दं हनै गोलैनानै एक्टिंखौथ' मा देखायबाय थायो एक्टिंखौथ' मा होनबावनो दा आरो मोनसे खोथा सनाफोर बे स्टार्टआवलाय मा बिहामजो हायलुरिनि ब्लग्सआ नामखौ मैया हराव सोलायबाय आरोना आंबो बुंखादोंमोन नामजोंनो बानाय ओमफ्राय बिहावाबो बुंबाय थाखादोंमोन नामखौनो लादो नोंनि नामखौनो होननानै ओमफ्राय गावनो मैया मा गोसोखांफिनखो ओमफ्रायो दे बिहावखौ बुंहरबायनो मा होनोमोनलाय आंनि नामखौनो होदो आसारि ब्रह्मखौनो होननानै ओमफ्राय मैया सोलायफिननाय जाबाय आरोना सनाफोर हायलुरि ब्लग्समोन ओमफ्राय दा आसारि ब्रह्मखौनो गावनि नामखौनो लानाय जाबाय आरोना आसारि ब्लग थ' नायलांबाय था सनाफोर भिडिअखौ अननानै जोबजासिम दसे थानानै फुजा होनानै जोंबो भारा फारसे एसे ओंखारलांसै आरोना दिनैनि भिडिअनि गेजेरजों मा देखायलांनो हायो देखायसैलाय फैदा ओइ टावेलखौबो बिसिबाय नैबे फावथेनजों माबाजों थुख्लाबनानै बिजौजों गाज्रिया फैदा ओरै दुस्थ' गथ' बिब'आबो बिमाजों लोगोसे बिराद खस्थ' मोनफाबाय आरोना बिस्रा उन्दैयावनो नायफानांगौ जाबायना बिराद खस्थ' मोनफाबाय एखमबा रागा जोंलाय लायो एखमबा बिगैनि थाखायनो बिब'आसो बुजानोसै मा खालामनो आरोना सनाफोर रागा गैयाबाथाय बिराद जारला जायो हेल' हाय बे खावलाया मानो गोसोम जाया नोंना अबाव गोलैया दुस्थ' ओंखायनोथ' दुस्थ' जानाङा भिडिअ खालामदों नालाय ओंखायनो देखायगासिनो दं आरोना नुवाखै बोलो आंनि सनिया बोलो बा आंनि जिउआनो फैदो मामि बोलो दे बोलो सना बोलो बा बोलो बा फैलाय मा ओरै फैलाय मा जिउ आबो देजि बिब'खौबो बिब' गाबज्रिबावा आब' होननो थिनबाबो गाबज्रिया देजि होनो ओमफ्राय टिउसन फरायनायावबो दर बुयै देजि होनबाय थागोन बियो ओंखारबाय सनाफोर जोङो थांनो फिसाजोनाबो टिउसन गबाय आंबो बेलासिनि साखि बाखि होनानै लाखांजोब्बाय आरोना दा ओंखारलांनोसै थांनो फिसा खामानि दं आरोना हानै मा होनोमोनलाय मंगलम बिष्णु होनलायलायनाया आंना देखायनां र' नैबेनो माबानानै दंहाय आंना फिसाजो उन्दैया नै दाबुखौनो ओरै गाननायावनो बोख्लाबनानै होबायना ओमफ्राय बायनानै दङ नै बेखौनो बानायनो थांनांगौ नै दाननो मोनबोगोन दसेनो जायो नैबे दाबुखौ बानायना लाबोनांगौ जदों ओंखारबाय सनाफोरजों थांसै 6टा बारबायानो थाब मोनायाना दा स्राङैनो दङ नै प्रजेक्ट गारिनि माबा माबि बरनजोबनांगौ फट' गारि प्रजेक्टनि माबा माबि बरननांगौ दङ ओंखायनो थांनो नागिरदों आरोना सनाफोर ओरैनो बेरायनो थांनो नागिराखै थालामारिनि नै खारदिंगासिनो सासेहा ओइ
फैदा आंनि सना फैदा आयै बेरायनोसै आंनि जिउआनो बाव गाखोनोसै खोमा थुफ्लुंनांसिगौ सनिया खोमा मुसुगु रेन्दा होयोआनो बेसेबांबा गोबाव जाबाय आरोना सनाफोर मबाइलावसो बारा नुवा आरोना सेस रज'जोब्बाय समायानो जाला बेफोराव थांनो ना गोसोबो जाला गथ'फोर लानानै ब्लेडजोंनो लाख'नानै लायो एखमबा ना थाला मारिदों फिसाजो जाबाय ना होनदों बोरो मानसिखौ नायनां बोरो अबाव थाखोमाखो बोरो ओरै नाहरलाय ओइ गथ' होनलाय मा आब' होनलाय आब' देथि होनलाय देरसिता औ देरसिता औ नोंनि नामा देरसिता जिउ औ गावनि नामखौबो होननो रोंबाय देरसिता औ देरसिता ना नोङो सना औ देरसिता ब्रह्म माय नेम इज देरसिता ब्रह्म बोरो नायनां देरसिता ब्रह्मखौ आयु मा बाय होनदो दे बयखौबो बाय होनदो थांसै जोंहा ना ओरैसो बाय दे बाय होनदो दे बाय होनदो गियान लाजाला इसो मोजांथार बेलासिबायना बोथोरा जि मोजां जाबाय आरामनो सासे ब्लगार खोमा हनै मालाय भिडिअ खालामलांगासिनो दं बाजाराव सफैबाय सनाफोरजों सनाखौबो बानायहोनानै लाखांबाय आरोना मालाखौबो एबार हौरै माबा मोनसे लायनो थांनि र' नै दङ नै बेहायनो बानायबाय बाजार गिदिर खाथियाव रेल साइडथिं बारलांनानै हौरै जाग्रा जाहैनोनो अखा थाइफ्रिबावबाय नै अखा हामारबावबाय अखा हागोन होननाया अखा सिजानो थांनो होननाया हामारबाय नै फैदा थाबनो नै मा नै ट्रेन आरो गंसे रेडि दंबावसो थाब बारसनसै फैदा नों मा जानो देथिया मा जानो नै मेनुआ 5टा जायोनो 5टा 6टा जायोनो सासेया नै बेहा ओमफ्राय आं चावमिन जानोसै नै जोंना बेहायसो मा होननो टेबोलावसो गाखोनानै थायो गोसोम जाबाय नै नेथ'नोसै अर्डार होदों दलद थाया जाजाया बिदि जोंना नै उसुखुथुसो नै टेबोल सिं मानि हाबलांबावगोनसो नै नुबाय मा होनबावनो बिदि फिसाखौलाय ओंखारलांबावबाय नै टेबोल सिंजों ओंखारलांबावबायसो नै 5टा 6टाया सासेया नै मेथाइ जागासिनो मामा चावमिनाबो सफैबाय गोथाव आंना एक्सट्रा बिदि मोनबासो मोजां मोनो आरोना बानलु रानिखा नालाय जाफैबाय थाखायो नालाय मिन्थिखायो आरोना ओंखायनो बिदि एक्सट्रा हानानै होयो
गोथावमोन सनाफोर जाखांबाय ओंखारबाय दे जोङो संनायाबो जि मोजां जाबाय जोंना थांफिनसै न'आव एबार न'आव फैफिनबाय सनाफोरजों दिनै अखा लोगो मोनासै आरोना हादोंमोन हानाया जों बे माबा चावमिन आरि जाबाय थाबा हादोंमोन दसे ओमफ्राय दा हायासै नै गारथ'लायबाय नङाबाथ' सिबो जागौमोन आरोना दिनैबो उन्दुबोबाय नै सासेया मोनजानानै दुस्थ'आनो लाजाया सासेया गेट खेंदों नै मैगं मोननै मोनथाम लाबोफाबाय नै थास' आथिं ओमफ्राय दिंखिया ओमफ्राय मा होनोमोनलाय थाइबें ओमफ्राय नैबेखौ बेदर लाबोदों गाबोन जानो थाखाय फ्रिजाव सोनानै दोनसै ओंखाम ओंख्रि संसै ओंखाम ओंख्रि मा जादों नायना मा बियो ओंखाम संबाय सनाफोरनि आङो आलु बाथोन जेबो गैया आसारथ' दंखायो फरायनोसै नै पापर दङ पापर एवनानै जानोसै बेजोंनो जानोसै ओमफ्राय थाइबें खाजि लागायनोसै होमबा सनाफोर दिनैनि भिडिअखौ बावनो दोनथ'नोसै आरोना ओंखाम संनायनिफ्रायनो दिनैनि भिडिअखौ फोजोबसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन आरो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदान बा वेलकाम खालायो सनाफोर अननानै भिडिअसफोरखौ नायनाल' दाथा आरोना साबसक्राइब खालामला गुड नाइट हाय बेखौल' रोंसिगौ नोङो गुड नाइट बाय होनदो दे मा बुख्लाय गस्लाया मा बाय होनदो दे बाय बाय मादैमोन आदैमोन होनदो